Mia horror tu hemeni kohi. Omo lukla sina kya hakin nuga na asa khlayo. Ikona sidia rel laman ya pathor. Rel laman pathor kona di. Ake tu boy sini Tebramota ni office no hakya akromon kya sichit bakya tanchik bakya omro flag rok bemang kitar jang mang sarai rohane kaidi fikena nung jaga dugan dak kayo. Kay amo busuk time ro ma hai je hamla khaijang busuk time ro kong khana. Mani karon gangko to sunggo nogo thangwa ba nogo thangai paye erpore kuno aro chirkhongmau khana ya kijib khana ya bangbo tamla khanya ni olo phungai ang phai nok phaiga ma hai chi chilar nok phaiye ang khak oi nyai ngja khamo kaisane lamana ta kaisane sakamane bu kokya abong kangke otripto bisi sayak layu a sayano जोङो बोनो तिनि फुङावबो सालाय दङ आरो जत बरबायनो आबोनो बागै जों सालाय मांनो अकक ताक पंजो तकनो सालाय मा दंलायो नायदि म हेरो खांके तिनि बरको बरक जरि म हिं थांगे बुलाय तकलाय रक नुखांके जों ताम हुनि सानाय र बनि बागै नां खगवान संमानि म हाके तिनि ओदि तिप्रासा बाय तिप्रासा बुहुंबारा जों आरो जागाव बखनाय साइसेलाय वालाय जा थैलाय जा हमलायनाय लाथा गरम गरम थैलाय जा जों हमलायनायबा आबोथ' सायानो खालायो आबोनो जों सारिरको तम तम चिन्ता खालायनाय बोनो वानसु लायो जों बोनो बाबि मा दं जाका आसुनो आनिको आनि बुमुंगा जय कुमार देवरमा पारा जागानो करिमरा पासलंगर वाट तंगो जोंगा आनि के प्यास आरो ले सकबया खो आनि के बागमासि को आं बागमानि सर कार्ड रेशन कार्ड म सकबया खो बिसरं मनजा ताबो आसपिन जाता दं takhorok naidi जों तो मिया 17 तारिख मिया 16 तारिख नि जों 16 तारिख नि सानजा प्राय जों 10टा अब्दि अ जागाव जों गेडारिंखे आसगलाय दंलायजाक सिनो तिब्रामथा अफिसो तो आबुनि परे हरं खांके तो जारजेमनो नगो सोंमा थांलायक्या हर रमदि अ जागाव जों एक फुंगाय नायफैकेनकनो सिनि तिब्रामथानि अफिस एकबार सिखाकजाक खितारजाक ए जे अवस्था हाय खालायजाक हंगा हिंके जों अ पासापासि दखानदारनो सोंका अमुजे हामला खायबाय माने आबो किसासो खदा खानाबाय हिनि सोंमाने बरक साका खोलो खानाका सोंबो अंखरागलिया बरक बो सिनिलिया साबो अंखा नगनि संख्रि माले एकत सिनिलिया ना हंगा हिंके प्राय टाइम रक सोंमाने 2:10 हायाकबा 15 रक बाजि खाना अमा हाय टाइम के खाफाय खालायबायगानि सावो हिंके ए अवस्थाव जों बाहायके सलिलायनाय नायदि जों अमत मकलबाय नुग्लिया जों साबनो बेरसिनाय तामंसिनाय तो आबुनि परे जों तामखो सलिलायनाय अ जागाव तिब्रासा थैलायनायनि सारा तगलायनायनि सारा ताइ कुनो आलका लामा क्रिखा तो आबुनि परे सिनोम आमतली गावसभा बिश्रामगंज आमतली गावसभा करिमुरा 5 नं वार्ड सिनोम अम हायके खालायक्या अम हायके सिनि तिब्रासा मथा हायाकाबो जों जतन तिब्रासा अ जागाव पाराव तंलायनानि सालायनानि हायाकाबो थैयासाक तंगि थालायनानि बारि अ जागाव जे ए अवस्था खालायलायकेनके बाहायके सानाय ताइ बाकी आलका बिरोधी पार्टीनि नेतृत्वरक अ जिनिसनो मुथाकदों मुथागिया हंगांको हरसोंनाय
मोथा गियाखौ हरसंनाय बार सावो ताई जों केवनि बागै खाया अ तिब्रा मथा खाय माने सिनि महाराज न नासिगै महाराजनि बबाग्रानि सिनि तिप्रासानि बागै जे सामुं ताङै तंमानो नासिगै जों मा हिमनानै ताखुक ताई बुखुक चंग अमो किचिं माबै किचुलुंया सिनि बखा किचिं गिया कुनु दिन अमो किचिं माबै सिनि समर्थन कमी थांया तबे अमो हाय उस्रिंकल ता खालायथों बाकी को तामनाय बिरोधी पार्टी अब हायता खालायथों अमा हाय खालायखांके नेक्स्ट टाइम रग जदि न ताइबासे खालायखांके खूब कुसुगो कासाय थांलायनाय माबरलाय माला गेलाक अम अ जिनिस खूब खाराब नायदि जों तिनिनि सारिकनि बिसंग नर शान्ति कमिटि खावै नेक्स्ट टाइम बागै चिन्ता खालायलायनाय आसु जरा सावनो आं मथाका हामबाय तिब्रा मथा आइग्लबथों Oh, engke sinimungka nadi tako gani bumungka Sudin Deborma, Bisramgons Amtoli Gaushabani, Pasnongwatni, Ozagani Noang. Ozagato Kunu Podia, Antipramot Hanibaga, Jessapanangi Tongtung, Antipramot Hanabagi Samunkanai, Ankunu Pot Put Nangyang.